You are welcome to back my YouTube channel ZSP Advice 365. आं दिनैनि कन्टेन्टआव सावरायनो नाजानाय जादों दि बे कन्टेन्टआनो जाहैबाय मानसिया गावनि बरादखौ माबोरै दानानै लानो हायो आरो बे मानसिफ्रा गावनि बरादखौ दानानै लानायनि गुदियावनो गावनि सायाव मा बेसादा डिपेन्ड खालामो दा बेफोरखौ नोजोर होनानै आं दिनैनि कन्टेन्टखौ भागवत गीतानि मोनसे खोथाखौ लानानै सावरायसोमनो नाजानाय जादों। मिजिंथियो नोंथांमोना बे कन्टेन्टनि गेजेरजों मानसिया माबोरै गावनि खाफालखौ दानानै लानो हायो आरो गावनि खाफालखौ दानायनि बिथिङाव गावनि आखल आखु साननाय हनाय आरो मावनाय दांनायजों माबोरै जिउआ सोमोन्दो थायो आरो सुबुङा माबोरै जिउआव देरहासार जानो हायो एबा गिदिर गोलाव जानो हायो थामहिनबा धोनि जानो हायो बेफोरनि सायाव बेस खालामो नोंनि साननाय मावनाय आखल आखुफ्रानो। दा जोंनि साननाय मावनाय आखल आखुफ्रा जुदि बबेबा मोनसे गोगा जायोब्ला जोंनि हास्थायनाय जोंनि मिजिं जोंनि थाखा फैसा आरजिनो नाजानाय गासै सोरगिदिं बिथिङानो फैलार जानो हायो। बेनिखायनो जोंनि आरजिनाय जोंनि सोलोंनाय जोंनि मावनाय आरो जोंनि देरहासारनायनि गासैबो बिथिङाव जोंनि आखला डिपेन्ड खालामो। दा बेनिखायनो बिनि सायाव भागवत गीताया बुंदों God never writes anyone's destiny. Our thoughts, our behavior and our action at every step of our lives write our destiny. Srimad Bhagavad Gita. God never writes anyone's destiny. Our thoughts, our behavior and our action at every step of our lives write our destiny. Srimad Bhagavad. ओंथिया जाहैबाय आनान गसाइया माब्लाबाबो नोंनि खाफालखौ लिरा। जोंनि साननाय जोंनि आखल आखु आरो जिउनि मोनफ्रोमबो आगानानो जोंनि हाबा मावनायनि जोहै जोंनि खाफाला लिरजायो। दा बेनिफ्राय जों मिथिनो हायो गोबां मानसियानो इसोरनि सायाव गावनि खाफालखौ बेस खालामनानै खामानि मावनायखौ जों नुनो मोनदों। रियेलि इसोर होननाय जिरादा बार सान्दुं अखा फोरबादि मोनसे सानदांथि। बे सानदांथिनि जोहै जों इसोर दङ होननानै साननानै लायो। बार बारबाथाय जोङो बार बारनायनि सोदोब एबा देहायाव नांनायखौ हमनो हायो। सान्दुं दुंबा जेरै सान्दुङा जोंनि देहायाव दुंखावनाय गुदुं गुसुखौ जों मोनदांनो हायो बेफोरबादिनो इसोरनि फोथायनाय मोनदांथिफ्राबो। बेनिखायनो जोंनि गासैबो दावबायनाय लामानि लोगोरिया इसोरानो जानो हाया। बियो गाव गावनि नाजासोमनायनि गेजेरजोंसो जायो। बेनिखायनो गोबां मानसिफ्रा इसोरा जा लामाजों दैदेनलाङो बे लामाजोंनो दावगालांगोन होननानै सानो, नाथाय बेयो खोब गोरोन्थि। इसोरा मानसिनि खाफालखौ लिरनानै हरा। जोंनि खाफाला माबोरै दाजायो जोंनि साननाय जोंनि आखल आरो जिउनि मोनफ्रोमबो आगानफ्राव जों मावनाय खामानिफ्रासो जोंखौ जौगाहोनायनि गुदि। दा बेनिखायनो इसोर इसोर होननानैल' बुंब्ला जानाय नङा। जों माब्लाबाबो गेजेन जानानै थानो नाङा। जिउआव नाजायोब्ला साफ्रोमबो मानसियानो गावनि हास्थायनाय मिजिंनि जांख्लायाव सहैनो हायो। दा बे मिजिंनि जांख्लायाव सहैनो नांगौब्ला बियो बेफार फालांगिनि बिथिङावनो होन फरायनायनि बिथिङावनो होन माबा मोनसे जानायनि बिथिङावनो होन गासै बिथिङाव डिपेन्ड खालामो नोंनि साननाय नोंनि आखु आरो नोंनि जिंगाफ्रानो साननायफ्रानो बैफोरखौ मावफुंनायनि गुदि बिन्दो। बेनिखायनो जों जिखि जाया खामानिफ्राव दावगासार जानो नाजायोब्ला जों मोनसे थांखि मोनसे गोसो आरो दिदोम थांखियै जों दावगालांनो नाजायोब्ला जोङो गाव गावनि हास्थायनाय मोनफ्रोमबो बिन्दोआवनो सहैथानो हायो। बे बिन्दोआव सहैथानो नांगौब्ला जोंनि साननाय जोंनि मावनाय जोंनि आखल आखुफ्राबो मोजां जानो नांगोन। जोंनि आखल आखुफ्रा मोजां जायाब्ला जों दावबायनाय लामानि बबेबा मोनसे दिंग्राय बिन्दोआव जोङो गादलिनानै थांखिनिफ्राय गोजान जानो गोनां जागोन। बेनिखायनो जोंनि साफ्रोमबो
लाइमोनफ्रा जिउआव मानसि जानायनि सिमां नुयोब्ला बे सिमांखौ जोङो खालि नोंथाङा मेगनजों नुनानैल' थानानै जानाय नङा। बे नों मेगनजों नुनाय बबेबा मोनसे दावगासारनायनि लामाखौ नोङो जाफुंसार होनो नांगौब्ला बे नों गोसो बिन्दोजों दिदोमै साननानै लानाय जि मिजिं, बे मिजिंखौ मोगथांखोराव मानसिफोरनि सिगाङाव दिन्थिनो नाजानांगोन। अब्लासो नोंनि मेगनजों नायनो लुबैनाय, नों हास्थायनाय मिजिं एबा खामानिफ्रा दावगासार जागोन। दा बेनिखायनो भागवत गीतायाव बुंदों, आनान गसाइया जोंनो खाफालखौ लिरनानै हरा। बे खाफाला माबोरै लिरजायो? जोंनि मावनायजों, जोंनि आखल आखुजों आरो जोंनि नाजानायनि गेजेरजोंसो बे बरादा लिरजायो। बेनिखायनो जों इसोरनि सायावल' बेस खालामनानै गासैबो खामानिखौ मावोब्ला इसोरा नोंनो माब्लाबाबो नोंनि थांखिसिम सहैनायाव नोंथांखौ मदद होफैनाय नङा। बेनिखायनो नोंथांनि बरादखौ नोंथाङा दानो लुबैयोब्ला नोंथाङा दिनैनो दानो समखौ आद्रि खालामाबासिनो नोंथांनि थांखिखौ दिदोमै लानानै नोंथांनि आखल, नोंनि साननाय गासै खामानिफोरखौ दिदोमै सानफ्रोमबो दिनै एसे गाबोन एसे मावलांबाय थायोब्ला नों नोंनि थांखियाव सहैगोन आरो नोंनि जि ड्रिम्स, नोंनि जि डेस्टिनिटी बेवहाय सहैनो हागोन। दा बे नोंथां साननाय मिजिंनि जि बिन्दो, बे बिन्दोसिम सहैनांगौब्ला नोङो जिउआव मोनसे गेदेर थांखि लानांगोन आरो बे गेदेर थांखिखौ नोङो जेरैखि जाया मावफुंनो नाजानांगोन आरो बे मावफुंनो नाजानायनि गेजेरजों नोंथांनि साननाय, नोंथांनि मावनाय, नोंथांनि आखल आखु गासैबो गोग्गो जानायनि गोनांथि दङ। बबेबा मोनसे आगानाव नों माबा मोनसे जाहोनाव जिउआव गाग्लिनोब्ला बे आगानसे जिउआव नों गोरोन्थि खालामनाय आगानानो नोंथांनि जिउनि गासै सोरगिदिं बिथिंखौ फैमाल खालामनो हागौ। बेनिखायनो जिउआव मानसि जानायनि जि ड्रिम्स, सिमां, बे सिमांफ्रा एसेल' गोरलै नङा। बेनिखायनो जोङो जिउआव सासे गोग्गो सुबुं एबा गोग्गो नोगोरारि जानो नांगौब्ला जोंनि साननायफ्रा सोरगिदिं बिथिङावनो गोग्गो जानो नांगोन आरो जोंनि आखल आखुफ्रा गिज्रा जायोब्ला बे आखल आखुफोरनि थाखायनो एबा जों मावनाय आखलनि थाखायनो जोंनि जिउनि बान्थाखौ जों मोननो गोनां जायो। दा बेनिखायनो धोरोमारिफ्राव बुंनाय जायो, गाज्रि खामानि मावोब्ला नरकआव थाङो आरो मोजां खामानि मावोब्ला सोरगोआव थायो आरो एसे मोजां हां मावोब्ला बिसोरखौ गेजेर बिन्दोआव इसोरा लाखियो होननानै बुंदों। थामहिनबा धोरोम शास्त्रनि मथै सोरगो, मोट्ट पाताल, सोरगोआव मोनसे सेथि जायगा, पातालपुरि सिङाव मोनसे जायगा आरो नोरक गाज्रि जायगायाव मोनसे जायगा। दा बे मोनथाम जायगायाव धोरोम सिबियारिफोरनि सायाव गोग्गो फोथायनाय एबा मोजां खामानि मावहोनो थाखाय सुबुं समाजखौ गोग्गो खालामनो थाखाय माखासे धोरोमारि सान्थौ लिरगिरिफ्रा सोरगो, मोट्ट पाताल बे मोनथाम जायगा दं। बेनिखायनो मानसिया पाप आरो पुण्यखौ साननानै मानसिया गोग्गो खामानि मावो। बेखौ धोरोमारि बिथिङाव जों नुनो मोनो। दा आंनि टपिकनि सावरायनां खोथाफ्रा जाबाय, जोंनि बरादखौ इसोरा थारैनो लिरनानै हरो नामा? आरो इसोरा जुदि जोंनि बरादखौनो धोनि गोरिब थाखो राननानै हरखायोब्ला सोरबा गोरिब सुबुंनि फिसाया मानो दोहोनि जायो आरो सोरबा धोनिनि फिसाया मानो गोरिब जायो? दा बे मोननै बे सोरगिदिं बिथिंखौ साननानै नायोब्ला जोङो नुनो मोनो गासैबो जोंनि धोनि गोरिब, गोरों गोरा आरो देरहासार जानायनि गुदियावनो दङ जोंनि नाजानाय आरो जोंनि आखल आखुनि सायाव बेफोर गासैबो बेस खालामो। दा बेनिफ्राय जों मिथिनो हायो, जायफ्रा मोजां रोखोमै गावनि थांखियाव सहैनो नाजायो बा गावखौ दबथायनानै गावनि मिजिंखौ हासिल खालामनो नाजायो, बे मानसियानो जिउआव देरहासार जानो हायो एबा थांखियाव सहैनो हायो। दा बे बिथिङाव जायफ्रा गावखौनो इसोरनि सायावल' बावसोमनानै दोनो, इसोरा जि लामाजों दैदेनलाङो आं बे लामाजोंनो थांगोन आरो इसोरा जि होयो बेखिनिजोंनो आं
गोजोनगोन होननानै सानग्रा माखासे सुबुंफ्रा जिउआव अराय लेलाय लेले थांनानै थानो गोनां जायो। नाथाय खायसे गोरिब न'खरनि गैजारिङि सुबुंफ्रा सिंह आरो मैदेरफोर बादि गावनि देहा सोलेरखौ बाहायनानै 1 रांनिफ्राय 2 रां 3 रां बिदि लानानै लाख करोड़पति जानायखौबो जों नुनो मोनो। बेनि नमुनाखौ जों नुनो हायोदि मुकेश अम्बानी भारतनि सासे गोग्गो बिजनेसमेन, बिथाङा खम फैसाजोंनो बिफानि बिजनेसखौ आपग्रेडेसन खालामनानै दिनै भारत हादराव बिथाङा रिलायन्स कम्पानि, जिअ बेफोरनि जै सारा बुहुमाव मुंदांखा जानो हमदों आरो जायनि न' बिल्डिंआ सारा बुहुमनि मादावनो बिथांनि दालाना बेसेन गोसासिन आरो बिथांनि हिन्जावा कापसे साहा लोंनायाव 3 लाख थाखा बाहायो आरो बिथांनि बिसिया हिरानि बेग बाहायो। दा बेखौ नायोब्ला मुकेश अम्बानीया जाबादि रोंगौथि आखाइजों गावनि बिजनेसखौ सालायनानै दिनै सारा बुहुमनि मानसिफोरखौ सोमोगोमानो हमदों आरो भारतनि मादावनो बांसिन मानसि बिथाङानो फिसिना दोनदों, थामहिनबा दान बान्था होनानै दोनदों। दा बेफोरबायदि नोजोरखौ नायोब्ला जों रतन टाटानि बिफावखौ जों बुंनो हायो। बेबादिनो भारताव गोबां गेदेर गेदेर इन्डास्ट्रिनि मालिकफोर दङ। बिसोरो सानसेयावनो बिथांमोना धोनि जानो हायाखै, सानसेयावनो बिथांमोना गाव गावनि केरियारखौ दान खालामनो हायाखै। दा जोंनि केरियार, जोंनि साननाय, जोंनि मावनाय गासै सोरगिदिं बिथिंखौ जों जाफुंहोनो खायसेया हायो आरो खायसेया हाया। बेनि गुदियावनो दङ खायसेनि साननायफ्रा सा ससेयावनो मेंग्लियो आरो खायसेनि साननाया जिउआव बानाय गैया, मोजोमनाय गैया, बेखौ लानानै हर सान खामानि मावलांबाय थानानै गावनि जि थांखि बे थांखियाव हासिल खालामहैयो। जायफ्रा सा ससेयावनो लोरबां जानानै गोग्लैना थायो बे मालाबाबो दावहायाव देरहासार जानो हाया आरो दावहा फोथाराव थांनायनि आगोलाव जायफ्रा आङो दावहायाव जेनगोनलै होननानै साननानै उनफारसे बिथिङै फासयलाङो बे मानसिया जिउआव मालाबाबो देरहासारनायनि मुकुटखौ गाननो हाया आरो बेफोरबायदि सुबुङा जिउआव अराय दुखु जारला मेगन मोदैजोंनो जिउ खांनो गोनां जायो। दा जों जिउआव साक्सेसफुल जानायखौ जोङो गोरलै होननानै साननो नाङा। जों साक्सेसफुल जानो नांगौब्ला जाय मानसिया दिदोम गोसो, दिदोम आखु, गोग्गो आखल आखु दानानै गावखौ सोदांनो नाजागोन आरो गावनि गलखौ मोनहैयागौमानि बे गलखौ होसो होसो हमनो नाजागोन, बेफोरबायदि मानसिया जिउआव देरहासार जानो हायो। बेनिखायनो भागवत गीतायाव बुंदों, आनान गसाइया नोंथांनि बरादखौ लिरनानै हरा, बे बरादखौ नोंथाङा गावनो लिरनो नांगोन। थामहिनबा बे गावनि बरादखौ जों लिरनो नांगौब्ला नोंथाङा जुदि थाखा फैसा मोननो नांगौबा बेफार बानिज्य मावनांगोन, बा दिनै फिसा बिजनेस मावनानै फिसानिफ्राय एसे गेदेरनिफ्राय गेदेरथार मिजिं लानानै खामानि मावनांगोन। थिग बिदिनो जिखि जाया मिजिंखौ नोंथाङा लायाथों मानो, नोंथाङा गोग्गो नोजोरजों नायनानै नोंथांनि थांखिखौ जेब्लासिम सहैथानो हाया बेसिमहालागै नोंथाङा दावबायलांबाय थानांगोन आरो बै नोंथांनि थांखियाव सहैयागौमानि नोङो बे थांखिखौ मालाबाबो नागारनो नाङा। थांखिखौ होसोनायाव सोरबाया सा ससेयावनो मेङो, सोरबाया गावनि थांखिया जाफुङागौमानि बे थांखिखौ होसोबायानो थायो आरो बेफोरबादि थांखिखौ मोजां साननानै मोजां मावनानै हासिल खालामनो नाजायोब्लानो जों थांखियाव सहैनो हायो। दा बेनिखायनो जोंनि जाखांफुनाय उन्दै उन्दै फंबाय बिनानावफोरखौ आं खावलायो, नोंथांमोना जिखि थांखिखौनो लायाथों मानो मोजाङै साननानै मोजाङै मावलांनो नाजा आरो बे मावलांनायनि जै नोंनि आखल आखुफोरखौ जों जेरै जोंनि देहा सोलेरखौ साबुनजों मानजिनानै बा जोंनि खानायखौ सेम्पु साबुन होनानै बा जेरै जोंनि देहा सोलेराव थानाय अंगफोरखौ जों साखोन सिखोन खालामो, बेबादिनो जोंनि थांखियाव सहैनो गोनां लामानि माखासे जेंना दाखोरफोरखौ
जों बोस्रांनानै जोंनि लामाखौ स्रां स्रां खालामनो नाजानांगोन अब्लानो नोंथाङा थांखियाव सहैनो हागोन बे थांखियाव सहैनाया एसेल' गोरलै नङा जिउआव खायसे मानसिया गावनि थांखिखौ सानसेयैनो सहैनो हायाखै मानसिया दिनै अख्रां सायाव दाउफोर बादि पेराशुटजों बिरदों अख्रां सायाव दाउफोर बादि एयारप्लेनजों मानसिया बिरनानै दाबसे जायगानिफ्राय गुबुन दाबसेयाव थांदों अखाफोराव मानसिया दिनै न'सा गायसनहैदों दा बेफोर सोरगिदिं बिथिंखौ नायोब्ला मानसिनि नाजानाय मावनायफ्रा गासैबो सानसेनो जाफुङाखै आरो जायफोर गोनोखोआरिफ्रा रिसार्चनि जोहै गबेषणानि गेजेरजों नायसोमनायनि जोहैसो दिनै अखाफोराव थांनो हादों मंगल ग्रहआव थांनो हादों आरो दिनै रेलगारि एयारप्लेन मटर साइकेल टिभि रेडिअ मबाइल बायदि बायदि दाजेमफोरखौ दिहुननो हादों दा बिथांमोना गावनि जि थांखि बे थांखियाव सहैनो नाजाजोबनायनि गेजेरजोंसो बै गाव गाव दिहुननाय दाजेमफोरखौ जोनथोरफोरखौ बिथांमोना दिहुननो हादों आरो खायसेया गावनि जिउनि केरियारखौ दानो हादों दा बे जिउनि केरियारखौ हासिल खालामनो नांगौबा गीता भागवतआ बुंदों नों मालाबाबो बरादखौल' नेनानै नों दाथा नोङो नोंनि थांखियाव सहैनो लुबैयोब्ला नोंनो नोंनि खाफालखौ लिरनो नांगोन अब्लासो नोङो मानसि जानो हागोन दा नोंथाङा गुबैयै सासे गोग्गो मानसि जानोबा एबा सासे साक्सेसफुल एबा जाफुंसार मानसि जानो लुबैयोब्ला नोंथांनि साननायफ्रा थि जानांगोन नोंनि आखल आखुफ्रा मोजां जानांगोन आरो नों दुखु खस्थ' सैनानैबाबो नोंनि जि थांखि बे थांखियाव सहैनो नाजानांगोन आरो बे थांखियाव सहैनायनि आगराव नोंनि सिगाङाव सोरबा मानसिया गसंथानो हागौ माबा मोनसे खैफोदा नोंथांखौ बेरा जानानै लिरथेनो नाजानो हागौ गसंथेनो हागौ दा बेफोर गासै सोरगिदिं जेंनाफोरखौ नों बारसोमनानै एबा नेवसिनानै नों बै जायगासिम सहैनो हागोन अब्ला नोंथांनि जिखि जाया केरियार दानो नाजानाय लामायानो स्रां स्रां जागोन दा बे बिथिङावनो बे बिथिंखौ लानानैनो गीता भागवतआव मोजां बोसोन होदों दा आङो दिनैनि भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामनो नाजाला बयबो बुजियो आथिखालाव जिउखौ दानाया एसेल' गोरलै नङा बेनिखायनो जोंनि जिउखौ दानो नागिरोब्ला जोङो नाजानायनि जोहै आरो बेजों लोगोसे जोंनि आखल आखुफ्रा जुदि मोजां जायोब्ला जोङो गाज्रि लोगोनिफ्राय जानगारनानै मोजां लोगोजों थानानै आरो मोजां मानसिनि बोसोन लानानै जोंनि केरियारफोरखौ दालांनो नाजायोब्ला जोंनि साफ्रोमबो लाइमोनफ्रानो गाव गावनि डेस्टिनेशनाव सहैनो हागोन दा बेनिखायनो गीता भागवतआ बुंदों आनान गसाइया नोंथांनो नोंथांनि बरादखौ लिरनानै हरा नोंथांनि बरादखौ नोंथाङानो लिरनो नांगोन आरो नोंथाङा लिरनाय बै बरादनि खातायाव बहियाव मा थानांगोन नोंथांनि आखला थिग थानांगोन नोंनि साननाया थिग थानांगोन जुदि नोंथांनि आखला थिग नङाब्ला नोंथांनि हास्थायनाय केरियारा सा ससेयावनो बरबाद जानानै नोंथांनि जिउआ सिलिंखार जानो हागौ दा बेनिखायनो बे गीताखौ बेस खालामनानैनो दा आथिखालाव भारतबर्षआव गोबां सुबुङा बिनि सायाव रिसार्च खालामगासिनो दं आरो गीतानि माखासे खोथाफ्रा दिनै मोगथांफोराव रिफ्लेक्सन जानानै खायसे मानसिखौ मोजां लामाजों दावबायनो नोजोरथि होनायखौ जों नुनो मोनदों कन्टेन्टखौ आं बांद्राय गोलाव खालामनो सानला आरो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान बिथांमोनखौ आंनि जेएसपि एडभाइस 365 चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो थाखाय खावलायनाय थाबाय लोगोसेयावनो नोंथांमोना खाथियाव थानाय अल नटिफिकेशननि बेलखौ सेरनानै हो जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअफ्रा नोंथांनिसिम डिउ टाइमाव सहैनो हायो आरो नोंथाङा बे आंनि भिडिअखौ नायनायाव खाबु जायो आरो लोगोसेयावनो नोंथांमोननि बे थुलुंगा आरो नोंथांमोननि बोर सारस्रिनायजों आंनि जेएसपि एडभाइस 365 चेनेलखौ अरायसम जौगाहोनो नाजागोन आरो नोंथांमोननि ब्लेसिंजों
आं गोदान टपिक लाबोनानै नोंथांमोननिसिम दैथायहरनो नाजागोन। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय।